गिबि गिबियावनो मागो दाननि बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आरो लोगोसेनो जोंहा केन्द्र बाथौ फुजा मेला, बे मेलाया 10 साननि 27 जानुवारिनिफ्राय जागायनानै 5 फेब्रुवारियाव जोंहा जोबहैगोन। थिग बेबादिनो 27 जानुवारि खालि जोंहा दङ कार'कि। कार'कि माने ट्रेकजों खननाय बादायलायनाय। बेखौ जोंहा गिबि सानखालि 27 जानुवारि खालि लानाय जादों। थिग बिदिनो नेक्स्ट 28 जानुवारि, बे खालि जोंहा मोसानाय बादायलायनाय। बेखौ जोंहा बेखेवफैगोन थरायना सुदेम सना रामसियारि, बिथाङा जोंहा आर्टिस्ट। बिदिनो 29 जानुवारि खालि दङ जोंहा बिदिनो मडेलिं दिन्थिफुंनाय। बे मडेलिंआ बिदिनो मडेलारफोर फैगोन बेवहाय। आरो नेक्स्ट बिदिनो 30, सरि, 29 खालि जायगानि लकेल सिंगारफोर थागोन। 29 खालि लकेल सिंगार आरो नेक्स्ट 30 खालि मडेलिं दिन्थिफुंनाया जागोन 30आव। बिदिनो 31 खालि देंखो मोनाबिलियानो। बेवहाय उदालगुरिनिफ्राय जोंहा फंबाय थरथिंग होननाया मेथाइ रोजाबफैगोन। नेक्स्ट 1 फेब्रुवारि खालि जोंहा दङ डान्स दङ। बेजों हांख्रायनानै लाबोनाय जादों ददेरे बर', बिथाङा आर्टिस्ट आरो लोगोसे बेनिनो हानजा थागोन। 2 फेब्रुवारि, 2 फेब्रुवारि खालि थागोन गुवाहाटिनिनो थरायना निकिता बर' आरो आसा बर' बिथांमोना रोजाबफैगोन। आरो 3 फेब्रुवारि खालि जोंहा जनालि सरगियारि टिहुनि आरो बेजों लोगोसे लैथोमा बसुमतारी सिमला बिथांमोना नुजाफैगोन। आरो 4 खालि फुंबिलि बसुमतारी चिरांनि, बिथाङाबो सिंगार। बिनि उनावहाय 5 फेब्रुवारि खालि जोंहा अखा थंब्लेट देंखो मोनाबिलि लानाय जादों, लटारिबो। आरो जोंहा बेजोंनो मोनसे फेब्रुवारिनि 1 खालार खालि 1000 सुबुङा बेवहाय आर'ज रोजाबगोन। बेवहाय जोंहा आर'ज रोजाबनायाव नुजाफैगोन जोंनिनो बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि सारा फैगोन। बेवहाय जोङो बयखौबो, रायजो राजाफोरखौबो बाहागो लानो खावलायहरनाय जाबाय। लोगोसेनो जोंनि बे केन्द्रिय बाथौ फुजा मेला आफादा साबसिननिफ्राय हामसिन नुनो थाखाय जोङो गासैबो रायजो राजानिफ्राय लैहोर लैहोर नुजाफैनायखौ हास्थायनानै आं कालसार सेक्रेटारि जानानै बेखिनिखौनो आसा खालामनाय जाबाय। आচ্ছা, जोंनि बे केन्द्रिय बाथौ फुजा मेलाया गुबुनफोर बोसोरनि बायदिनो देग्लायबो जोङो गाजा गोमजायै जोंनि कमिटिया, आफादा खुंनो होननानै थाम थिम खालामगासिनो दङ। जों देग्लाय बोसोरनि जिथु जोंनि फुजानि हाबाफारि बा सान, बेखौ जोङो 10 सान लाखिनाय जादों। जोङो कमिटिनिफ्राय बे 10 सानखौ जोङो थि खालामनानै देग्लायनि जानो गोनां जिथु जोंनि बाथौ फुजा, बे बाथौ फुजाखौ जोङो 10 सान फालिनाय जागोन। दा बेवहायनो जोङो बे 10 सानाव जोङो गोबां कालारफुल प्रग्रामफोर लाखिनाय जादों। कालसारनिफ्राय लानानै बायदि बायदि मेला बाजार बेफोरबायदि गोबां लाखिनाय जादों। जोंहा गिबियावनो दङ इन्टारनेसनेल एक्सप'। बेवहाय जोंहा गोबां आइटेमफोर थागोन, जेरै मिना बाजार, चिलड्रेनफोरनि ट्रेन, सोरखि खेला आरो गोदानै देग्लायसो नैबे जोंनि ओनसोलाव माने गिबि खेबनि थाखाय जायगा लाफैदों, बे जाबाय जलपुरि डान्स। बे जलपुरि डान्सआबो जोंनियाव श' जागोन। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम बेखौ गिबियावनो खावलायहरखानाय थाबाय जे बे मोनसे गोदान आइटेमखौ जेन नोंथांमोना लैहोर लैहोर नायनानै जेन बाहागो लाफैगोन। आरो बेनि जिथु जोंहा जलपुरिनि डान्सारफोर, बेयो जोंनि भारतनि बाहेरनि इण्ड'नेसियानिफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामफैगोन। दा बेफोरबायदि गोबां मोजां मोजां आइटेम लाखिनाय जादों। बेनिखायनो जोङो गासैबो रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायो जेन जोंनि बे 10 साननि जिथु बाथौ फुजा फोरबो फालिनाय, बे फालिनायाव जेन लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होयो।